Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांनि YouTube channel बरायबाय फाय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाफैलायबाय नोंथांना भिडिअखौ मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेल बा टाइटल नायनानै जेब्ला नोंथांना भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो लोगोफोर आं दिनै नोंथांमोनजों मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों बे भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर नोंथांमोना आंखौ नैबाव जेनेखि जार्सिखौ गाननानै आं नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ बानायदों नोंथांमोना एसेबाबो नायनानै मिथिखाबाय जानो हागौ बेनो जाहैबाय लोगोफोर आं दिनै फुटबलनि बागै मोनसे भिडिअ लाना फैदों फुटबलनि बागै मानो मोनसे भिडिअ लाना फैदों होनना बुङोब्ला आं नोंथांनो दा दसे उनाव फोरमायगासिनो दं जोंहाथ' दा दुरान्ड काप जादों होननानै जों बयबो मिथिखायो बेखौ बुंनाय नांला ओमफ्राय दुरान्ड काप जादों जोंनि बड'लेण्ड एफसिआ जेनेखि क्वालिफाइड जाबाय क्वार्टार फाइनाल गेलेनो थाखाय ओमफ्राय बे क्वालिफाइड जानायखौ जों बयबो बर' रायजो राजायानो एबा जेनेखि जोंनि बिटिआरआव जेसेबांनाखि बर'फोर दं बिथांमोना गासिबोआनो मिथिजोबखाबायानो ओमफ्राय आं भिडिअ लाबोनायनि खारना जाहैबाय लोगोफोर आं मोननैसो भिडिअ मोनदों आरोना जेनेखि जोंनि बड'लेण्ड एफसिनि गेजेराव जायफोर प्लेयारफ्राहाय गल सोनानै जोंनि बड'लेण्ड एफसिखौ देरहाहोबोबाय थादों बै बिथांमोनखौहाय जोंनि जेनेखि बड'लेण्ड एफसिआव जेनेखि बड'लेण्ड एफसिनि प्लेयारफोरखौ संनानै खावनानै जाहोयो बै बिथांमोनहा एबा मादैमोनहा मादै सानै भिडिअनि गेजेरजों नुनो मोनदों आरोना मादै सानै बे बिथांमोना जाय प्लेयारा गल सोनानै जोंनि बड'लेण्ड एफसिखौ देरहाहोबोगासिनो दं दिनैसिम बे बिथांमोनखौ मादैमोनाहाय आर'नाइ गांफा गांफा सोनानै बरायो आरोना बिथांमोनखौ थुलुंगा होयो ओमफ्राय बै भिडिअखौ आङो मोनदों आरोना बे भिडिअखौ नोंथांमोना नुवाखैब्ला नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों नायना लानो हागोन आरोना बै भिडिअखौ आङो होनो हागोन जाय बिथांमोनहा दिनैसिम बड'लेण्ड एफसिखौहाय गल सोनानै जोंखौ देरहाहोबोगासिनो दं जेनेखि देरहाहोबोगासिनो दं दिनै बिथांनि नाजानायनि गेजेरजों जोंनि बड'लेण्ड एफसिआ दिनै क्वार्टार फाइनालनि थाखाय क्वालिफाइड जाबाय आरोना जोंनि बड'लेण्ड एफसिआ 16 थारिखआवहाय क्वार्टार फाइनाल गेलेनो थांगासिनो दं नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिजों आरोना ओमफ्राय बे 16 थारिखआवबो जोंनि बड'लेण्ड एफसिआ मोजां गल सोनानै देरहागोनखौ आङो मिजिंथिबाय आरोना जिखुनु जाया नोंथांमोना नैबे जेनेखि मादैमोननि बरायनाय भिडिअखौ नुवाखैब्ला नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों नायना लादो आरोना जोंहा जोंनि संग्रा माबानिफ्राय किटचेननिफ्राय जोंहा मादैमोनहा जोंनि फंबाय बेरखांखौहाय थांनाय मैयानि खेलायावहाय मोजां बल हमथानायनि थाखाय बिथांखौहाय आर'नाइजों बरायनो नागिरदों जोंनि संग्रा ग्रुपनिफ्राय दा बिथांखौ जोंनि मादैमोनहा आर'नाइ सोसिगोन सेल्फी लादो सानैजों सेल्फी खेबदो ओरैहाय थादों बिस्राबो फैदो नै मादैमोना मैया गल सोनानै मैया गल सोनानै मादैमोना गल सोनानै आर'नाइ सोदों मादैमोना नै आर'नाइ सोबाय रबिनसनखौ मैया गल सोनायनि पान्जाबजों खेलायाव गल सोनायनि ओमफ्राय नोंथांमोना बै भिडिअखौ नुखाबाय बै भिडिअखौ नुनानै मा बुंनो सानो नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों कमेन्ट खालामहरनो दाबाव आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना नैबे मादैमोननि भिडिअखौ नुनानै मा बुंनो सानो कमेन्ट बक्सनि गेजेरजों मोनसे मोजां बड'लेण्ड एफसिनि थाखाय मोनसे मोजां कमेन्ट खालामहरबानो जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आंबोथ' बारा जेबो बुंला जेनेखि जानो गोनां एबा फैगासिनो दं जेनेखि 16 थारिखआव जोंहा जानो गोनां मोनसे मा होनो क्वार्टार फाइनाल मेच दं बे नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिजों ओमफ्राय जोंनि बड'लेण्ड एफसि दं आरोना बे मेचआवहाय मोजां गल सोनानै जोंनि बड'लेण्ड एफसिआहाय सेमि फाइनालसिम सौहैनो हानाय बायदि मोनसे कमेन्ट लिरना हरो आरोना जाहाथे जोंनि बड'लेण्ड एफसिआहाय फाइनालसिम गेलेहैनानै जाहाथे नैबे ट्रफिखौ मोनबोयो जोंनि बर'फोरनि मा होनो गेजेराव मोनसे जारिमिनारि सान जाना थायो जाहाथे जों दुरान्ड कापआवहाय फाइनालसिम सौहैनानै जों ट्रफिखौ लाना
फैनो हायो आरोना जों फाइनालसिम सहैनानै जों ट्रफिखौ लानानै फैनो हायोब्ला बै सानाहाय जोंनि मोनसे जारिमिनारि सान जानानै थागोन आरोना जाहाथे फार्स्ट टाइम जोङो दुरान्ड कापआवहाय मा होनो क्वार्टार फाइनालसिम सहैनो हाबाय जेब्ला जों फाइनालसिम सहैनानै जों ट्रफिखौबो लाबोनो हानांगोन आरोना जै दिना फाइनाल मेच जागोन जे दिना ट्रफिखौ लाना फैगोन बै दिना जोंनि थाखाय मोनसे बर'फोरनि थाखाय मोनसे जारिमिन सान जाना थागोन आरोना ओमफ्राय आं भिडिअखौ बारा गोलाव बानायला भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालाम थाबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ बाय बाय